हाबाफारियाव बाहागो लानाय मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि आरो बेजों लोगोसे बेंटल फरायसालिमानि मानगोनां गोरायुं आरो बेंटल फरायसालिमानिनो मानगोनां बिबुंगिरि मेडाम बिथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि मानगोनां फुंखा सुबुं आलासि बिथांमोन आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानाय मानगोनां आइजो थान्दै नोंथांमोन। दा बे समाव आङो गिबियावनो साबायखर बावनो लादों बे हाबाफारिखौ मोजांथारै दैदेनलांनानै फोजोबनो राहा लांनायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो बुंथिगिरि फरायना बिबारि बर' बिथांनिसिम आं गिबियावनो जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां सामलायलांनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावहरो। आं नैथियाव साबायखर बावनो सानदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारा बिथाङा जोंनि हाबाफारियाव फैनानै बाहागो लानानै जोंनि फुंबिलिनिफ्राय लानानै जोंनि सुबुंगुमा हाबाफारिखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होलांनायनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर बावहरो। आरो बे समाव आं साबायखर बावनो सानदों जोंनिनो बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर' सार बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि होलांनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो साबायखर बावहरो। आरो आं बे समाव साबायखर बावनो सानदों जोंनि गेजेराव फुंखा सुबुं महरै नुजाफैनो हानाय मानगोनां मुस्रिमा सिबिखा बसुमतारी UNB कलेज काजलगावनि सासे बिबुंगोरा मेडामनिसिमबो गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानैबाबो जोंनि गेजेराव आइजोफोरनि जौगाखांनाय आरो जांख्रिखांनाय मोनसे लाबोनो थाखाय बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि होलांनानै जोंनि हाबाफारियाव फैनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे आं साबायखर बावनो सानबावदों बेंटल फरायसालिमानिनो मानगोनां सासे बिबुंगिरि मानगोनां इलिजाबेथ बसुमतारी मेडाम बे मेडामखौबो गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानैबाबो जोंनि गेजेराव मोजांथारै मेहेरगोनां बिबुंथि होनायनि थाखाय आं मेडामनिसिमबो साबायखर बावो। आरो आं बे समाव साबायखर बावनो सानदों बेंटल कलेजनिनो मानगोनां गोरायुं आरो जोंनि बानजाय आफादनिबो बिथाङा सासे लेङाइ मासिगिरि डक्टर रन्जित कुमार नार्जारी सारनिसिम गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानै जोंनो फैनायनि थाखाय आरो सासे लेङाइ मासिगिरि हिसाबै जोंनि बानजायफोरखौ सामलायनायनि थाखाय आरो आं बे समाव साबायखर बावनो सानबावदों जोंनि साफ्रोमबो बेंटल फरायसालिमानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां बिबुंगिरि मेडाममोननिसिम आरो बेजों लोगोसे आं साबायखर बावनो सानबावदों जोंनि गेजेराव गाव गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानैबाबो नुजाफैनो हानाय जोंनि चिरां जिल्लानि UPPL उइमेन विंनि मानगोनां CWC मेम्बार आरो गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो आं बे समाव साबायखर बावनो सानबावदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि हाबाफारियाव जोंखौ फुंनिफ्रायनो हेफाजाब होनायनि थाखाय आरो आं बे समाव साबायखर बावनो सानबावदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनिफ्राय लानानै साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम आरो आं साबायखर बावनो सानबावदों बेंटल दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांनिसिम आरो आं बेजों लोगोसे साबायखर बावनो सानबावदों जोंनि गेजेराव मैया 7 मार्च आरो दिनै 8 मार्चनि हाबाफारिनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय थान्दैफोरखौ लाबोनायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिफोरनिसिम आरो बे हाबाफारियाव नुजाफैनाय साफ्रोमबो थान्दै नोंथांमोन जाय नोंथांमोनहा गाव गावनि न'खर गाव गावनि खामानि गाव गावनि फिसा गासैखौबो गारनानै नोंथांमोनहा साननायनि थाखाय जोंनो बेहाय आइजोफोरनि जौगाथाय आरो सांग्रांथि लाबोनो नोंथांमोनहा हेफाजाब होनो फैदों बिनि थाखाय आं नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो आं बे समाव साबायखर बावनो सानबावदों जोंनि बेंटल ओनसोलनि आरो जोंनि चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय साफ्रोमबो मानगोनां आइजो नोंथांमोन जाय नोंथांमोनहा सोरबा गुबुननिफ्राय फैदों सोरबा समाजारि आफादनिफ्राय फैदों सोरबा माइनाव आफादनिफ्राय फैदों आरो सोरबा फिसा फिसा दखान खालामो सोरबा गुबुन गुबुन बिथिंनि आइजोफ्राबो बेहाय समाज सिबियारि सोरबा फोरोंगिरि साफ्रोमबो आइजो नोंथांमोनहा बे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेंटल फरायसालिमा जयै जा मुलुगनां आइजो सानखौ